खदांसा चेनेलनिफ्राय गिदिरफोरखौ खुलुमहरबाय गोसो गोरबोनिफ्राय उन्दैफोरखौ अननाय बावनाय भिडिअखौ नायलांगोन होनना आसा खालामबाय। मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामना गालांदो, लोगोसे साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ। काली मन्दिर सेरफांगुरि एरियानि बेनि देरसिन बेनि खाथियाव थावलिफोर दङ। आं दा सिदा थांबाय थागोन सेरफांगुरि बाजारजों। बियो जाहैबाय बास स्टेन्ड, बिनिफ्राय क'क्राझार थांगोन आरो सेरफांगुरि एरिया बास स्टेन्ड। बे अभारब्रिज सेरफांगुरिनि आं दा बै बाजाराव थांगोन आरो सिदा बाजाराव दसे। दायो आं दा दतमा बाजाराव दङ, लोगोफोर फैगासिनो, बिसोरनो आंनि लोगोफ्रा। बिक्रम, इमा, दिपुंकर, डेन्जारसो साथामजों फाग्ला बायदि। इंलिस मास्टारा नै जोंना सिंगाराव जायो एखम्बा इंलिस मास्टारा जायो बियो, डेन्जारखा। आयौ सोरखौ साथामजों डेन्जारखा ना बिसोरो। I am Binana, Emmanuel. Ayo malah godan kau. Naya mobile lah. Hei malah godan mobile. Poco. Raja jatuh tu. Ro. बुधबार बाजार बेरायनोसै दिनै दतमा बाजाराव। दिनै फार्स्ट टाइम आरो बुधबार बाजारखौ बेरायगोन आं दतमायाव। नायलांदो भिडिअखौ। Itu, sebut, naik, full mengkawai. Naik proposal mana full lang. Bikram, lalu? Dotama Bazar. Dah andai bandar, kira untuk andai bandar. Happy birthday ni? Happy birthday. Lama diri. Ozi nangan. Baishim. Anji ni je beradinglah Dotama Bazarku. Hai. 정시 불안하네. दिनै भिडिअ बारा सिरियास जानाय नङा, खालि बेरायनायल' नुगोन दखान। आवाज नाय माबायदि ड्रेस गानदों खोन्थाजोबदो बाहायालाय।
Sini aku nak nombor. Itu cuma bahasa. Facebook my. Nili. Sampai dia. थांसै औ ओरैबो जायोना बैजों लामा दं मारै मारै दखाना एसे साफा जागासिनो गानग्रा जोमग्रा गथ'फोरनि जाग्रा नै जानो गाइस आसलाथ' फरायबाय थेवबो मडेलानो गैयानो दिनैसो मडेल लांफैबाय बर्तन बायदिसिना दखाना बेफारि Ini kita sekian nak? Asal? Nanti kena ini apa? Ini kami tu? Akhirnya benda? Bisa sewa itu sih nak. AMB kan dulu kayak dia AMB kan lagi. Hai tidak satu dah jangan apa yang lain. Maksudnya? Ini bukan apa? Naya sapel. Jangan lagi dengar terus kalau ni bazar kita orang lagi asal. Jika sekarang ada bazar kita terus kalau ni ni. Door command. Deh. Ganti berapa sih deh? Ayo video salam ini. Ada? Sudah kan je. Rolangan. Mak lagrafra नै नैखौ खाना बेरायदो नोंसोरो नै बिक्रम बेखौ खानानै बेरायदो ना मोनसे प्लेन दंना बेबायदि मोनसे बेबायदि नङै दंमोन ना मोनसे बेबायदि नङै प्लेन फट'ग्राफार मोनदों नोंसोर बाव हो फट'ग्राफार मोनदों थाब फट'ग्राफार मोनदों फैला पुलाम Yeah, boy. बिदिनो फ्लिपकार्टआव नायदो सिगाङावफोरि दा हाबफैगोन जों थांगोरसै जों ओरै कलेजाव Sudah benar. Roller sini kayak. जों दा थुलुंगाफुरियाव दंफैयो आरो थुलुंगाफुरिनिफ्राय दसे बेरायनानै न' फारसे थांफिनसिगोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला कमेन्टआव बुंहरदो Go!
Yo. भिडिअखौनो लायाखै माथो बेजों मोजां नुयो Ha? भिडिअ सोबखौनो लायाखै ओमफ्राय जाबाय थायोलाय सानजों Bagaimana? Ha? Jangan lagi nanti terpecah. जोंलाय गोबाव दङ एसे नायलांदो बिक्रम दिपिंकर बे मा नाम मोनलाय दैदेन मा बेना रुगुं Bye. My name is हाय होनदो एसे हाय होनहरदो होनहरदोब्रा दे थल' थारजुग्रा इमा बस इमा हेल' होनलाय एसे Wait a minute नै ब्रा एसे केमेराया Jar lah, laser yang lain.